एग्रिमेंट खालायनांगौ होननानै 5,000 फैसा मोनैनि खेबाखै। माबायदि एग्रिमेंट खालामजानो लुबैदों? एग्रिमेन्टआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव। बेसेबां थाखा बिदों? 5,000। सोर बिदों बेखौलाय? चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं, मेम्बाराबो बे एखेयानो। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि कामानदाङायाव दिनै नैबे HPCL-नि 550 करोड़नि मोनसे गिदिरथार इन्डास्ट्रि बेवहाय गायसननाय जादों। बेवहाय थाव आरो लुब्रिकेन्ट होनना बुङो, बेजों लोगोसे LPG गेस बेवहाय बटलिं खालामनाय जागोन। ट्रेनजों फैनानै बेनिफ्राय ट्राकजों गुबुन गुबुन डिपुआव थांगोन। दा बे इन्डास्ट्रिखौ गोबां बोसोरनि उनाव जोङो मोननो हादों। जोंनियाव मोननैल' इन्डास्ट्रि दङमोन गोबां बोसोर सिगाङावनो गायसनजानाय, BRPL आरो NTPC। दा गोदानै BTR ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि उनाव जोङो बे कामानदाङायाव बे गिदिरथार इन्डास्ट्रिखौ मोननो हादों। बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' हेल्प जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो खाथि खालानि ओनसोला डेभेलप जागोन। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बायदिसिना बेफार फालांगि खालामनाय, बेवहाय जिखिनि मानसिफोर फैगोन बिथांमोननि थाखाय हटेल होनाय, गोबां रोखोमनि खामानि बेवहाय साइड बाय साइड मानसिफ्रा मोनगोन आरो लोगोसे जायफोरा इलिजिबल स्किल बिथांमोना बेवहाय साख्रि बाख्रि मोननो हागोन। दा बेबायदि गोबां सुबिदाया बेवहाय लासै लासैनो फैगोन। दा बिनि थाखायनो आङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां, हम मिनिस्टार अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे HPCL आरो पेट्रलियाम मिनिस्टार रमेश चौधरी बिथांनो आङो रोजा रोजा साबायखर बावो। आरो बिनि उनाव गोबां इन्डास्ट्रि जोंनियाव फैबावगोन। जि मोनसे जोंहा BRPL दङमोन बेबो 2.7 मिलियननिफ्राय 5 मिलियन सिम बियो माने थाव बरननो हानाय केपासिटिसिम बेखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायबो जोंहा गोबां लाब जागोन। आरो बेजों लोगोसे भारत पेट्रलियामनिबो आरोबाव मोनसे बेबायदिनो डिपो गायसननो थाखाय प्रप'जेल फैगासिनो दङ। दा बेखौबो जोङो बबेबा मोनसे जायगायाव गायसनगोन, अब्लासो जोंनि ओनसोलनि जौगानाया एसे स्पिड आप जागोन। बेयो अलरेडि 300 बिगानि बांसिन हा जों होनाय जाबाय। बिथांमोननो 1000 बिगा दङ। बिनि सायाव माखासे सार्भे खालामबाय थानाय जादों आरो सार्भेया जोबनाय लोगो लोगो बे गासैबो हाखौ बिथांमोननो जोङो होगोन आरो अब्लानो बियो एक्सपानसन जागोन आरो रोजा रोजा सुबुङा बेवहाय खामानि मोनगोन, साख्रि बाख्रि मोनगोन, बे सुबिदाफ्रा फैगोन। नाथाय जोङो HPCL-जोंबो मोनसे MOU साइन खालामनो थाखाय रेडि खालामदों। मानोना बे ओनसोलनि बायदिसिना जौगानायाव जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेनि थाखाय, आरो IOCL-जोंबो माखासे जोङो MOU साइन खालामनो थाखाय आवगायलांगासिनो दं। एग्रिमेंट खालायनांगौ होननानै 5,000 फैसा मोनैनि खेबाखै। माबायदि एग्रिमेंट खालामजानो लुबैदों? एग्रिमेन्टआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव। बेसेबां थाखा बिदों? 5,000। सोर बिदों बेखौलाय? चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं, मेम्बाराबो बे एखेयानो। मा मुं चेयारमेननिया? 5,000 होआबा नोंनि न'खौ खेबा। मा मुं चेयारमेननिया? चेयारमेननिया निर्मल नार्जारि। दा दिनै पाब्लिकफ्रा बुंदों दिनै बे चेयारमेनखौ जोंनो नाङा। मानो होनब्ला जेरैबायदि जों सिगांनि सरकारावहाय दुर्निथि नुबोदों, दा जों परिबर्तन हिसाबै जों सिगांनिफ्रायनो जों सैसोजानानै थानाय हिसाबै पाब्लिकफ्रा अबजन खालामबाय थादों। दा जों गोजौ लेभेलावबो जों इनफर्मबो हरदों, ब्लकनिसिम लानानै डिस्ट्रिक्टसिम। दिनै बे खोथाखौ दिनैहाय इनफर्म लायालासिनो पाब्लिकनि दिनैसिम बायदि मावाखै। दा बेनिखायनो जोङो खावलायदों सरकार, दानि जि गोदान BTR सरकारखौहाय दा खावलायनाय हिसाबैहाय जों लामा नायबाय थादों। दा बे हिसाबैनो दिनैहाय पाब्लिकआ जेबो रेहाय गैया। थांनाय जब मा होनो रेशन कार्डनि बेलायावबो 700 लाग्रोबाय। 700 लानानै दाखालि रेशन कार्ड लानाय समाव 200 लाबाय, 900 थाखा लाबाय। माबा मोनसे एडिसन माबा पाब्लिकनि थाखाय अनुस्थान फैलाबो फैसानि बादै बिना दिनै जेबो रेहाय गैया। लिथियावबो लाबाय बियो, सोरनिबा 400, सोरनिबा 300 खरि लादों। होमबा दिनै फारसेनिफ्रायनो जों पाब्लिकफ्रा दिनै जों रेहाय गैया। दा बेखायनो खावलायदों चेयारमेननि बेलायावहाय जाहाथे गोजौआव जोंनि सरकार जानानैहाय जाहाथे जोंनि लिडारफ्रा मोजां एक्सन लायो पाब्लिकनि फैनाय चेयारमेननि सायावहाय। खिन्थु जों दिनै चेयारमेनखौ जुदि बोखायनो हायाब्ला, माबा मोनसे खालामनो हायाब्ला जों रायजो राजा जों थाया। जों गोदान चेयारमेन नांगौ। बे हिसाबैनो जों खावलायदों, अनुरद खालामदों। प्रब्लेमा बेनो, रायजो राजानि प्रब्लेमा माने बेनो, माने रायजो राजाजों खुनु सोमोन्दो गैया, दागि गैया। मालाबा सोरबा माबा मोनसे सावरायगोन दुख सुख हाउजिंनि बेलायावहाय बा जिखुनु खेथ्रआवनो, आरो बिनि सोमोन्दैनो माने किसुमाना पाब्लिकफ्रा रायजो राजा गाज्रि मोननानै दङ।
खुनु अफिसावबो माने लिङा जोंनि आंनि न' खाथि अफिसाव हिसाबैहाय खुनु दिनैसिमबो सिगांथ' सोमोन्दो थायोमोन चेयारमेना आंजोंनो दा दिनै बोसोरसे जानानै थांबाय जेबो सोमोन्दो गैया बे हिसाबनि रायजो राजाबो बुंबाय थायो जों सिगां थानाय हिसाबैहाय जोंखौल' नुयो माने जों लिडार बायदि जानांगौ जाम्बालाबो लिडिं हिसाबैहाय बे हिसाबैनो जोंखौ इनफर्म होबाय थायो फामिलिफ्रा आमोखा बुंगोन नामा होननानै बे रोखोम बुंनानैहाय हयथ' चेयारमेनखौ माबा मोनसे बुंनो हागौ बे हिसाबैनो चेयारमेनखौ जोङो सावरायदोंबो सिगांबो जों बे चेयारमेनाव जों खुनु प्रकारलाबो जोङो नांले जोङो सिगांबो सावरायबोदों माने जोङो चेन्ज खालामगोन बे चेयारमेनखौ होननानै जों ब्लकआवबो इनफर्म हरदों आरो डिस्ट्रिक्टआवबो जोङो इनफर्म हरदों दा जोंनि सरकारा अननानै जों